8 मार्चनि गोजोन फुंबिलि सनिबाराव दिनै मुलुगनां आइजो सान फालिनाय सानाव दिनै आइजोफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय तामुलपुर जिल्लानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सिखना बर' गोजौ फरायसालियाव गेवलां मेल खुंफुंनो लादों। बै गेवलां मेल खुंफुंनो लानायाव आइजो माहारियाबो दिनै एसे खोमानाय थाखोमानाय गोहो बोलो मावनो हानाय गुन बिथांमोनाबो दङ। आइजो माहारिखौ दिनै सिथ्ला गंसेयाव बाउन्डारि मोनब्रैयाव आखान्थि ब्रैयावल' दोनबाय थाब्ला जाया। मानो होनोब्ला आइजो माहारियाबो दिनै सिथ्ला गंसे आखान्थि ब्रैयाव थायालासेनो ओंखारलांनानै दिनै खामानि मावनो हानाय गोबां गोहो दङ। बेनिखायनो आइजो माहारिखौ दिनै तामुलपुर जिल्लानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सिखना बर' गोजौ फरायसालियाव मुलुगनां आइजो सान फालिनायखौ फालिनानै दिनै आइजो माहारिया जेरैबायदि सांग्रां जानांगौ बेफोरनि थाखाय दिनै सांग्रां जाथों होननानै दिनै बै आफादखौ खुंफुंनो लानाय जादों। थेंक इउ। नैबेयाव सिखना जोहोलाव गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय माबायदि खुंनो थाखाय थियारि जादों नोंथांमोना? नंगौ, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुम आरो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जों जथायै दिनै तामुलपुर जिल्लानि सिङावनो थानाय नैबे सिखना बर' गोजौ फरायसालिनि लांगोनायाव जोङो सानसेनि मेहेर गोनां हाबाफारिजों मुलुगनां आइजो सान बेखौ जों दिनै फालिदों। आरो बे हाबाफारियाव जोंहा फुंनिफ्रायनो फुंबिलिनि आर'ज, बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो बेबायदिनो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो जोंहा गेवलां मेलबो दङ। दा बेबायदि जोङो सानसेनि मेहेर गोनां माखासे हाबाफारि लानानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो मावफुंदों। आरो थांखिया जोंना बेनो जे दिनै मुलुगाव आइजोफोराबो हौवा माहारिजों समान समान दिनै आवगायबाय। दिनै जोङो नुदों भारतनि जोंहा माने रांखान्थि मन्त्रि, फाइनेन्स जोंहा मिनिस्टार निर्मला सीतारामन, दिनै आसामनि फाइनेन्स मिनिस्टाराबो बेबायदिनो आइजो, दिनै भारतनि माने प्रेसिडेन्टआबो दिनै आइजो। दा बेबायदिनो माने गुबुन रायजोआव गुबुन हारिफ्रा दिनै मालाय हादोर सिबिबाय, रायजो दिनै खुंगासिनो दङ। दा बेबायदिनो मोनफ्रोमबो हारिनि हादरनि खामानि मावनायफ्राय गुबुन हारिफोरा दिनै आइजोफ्राबो दिनै दावगागासिनो दङ। दा बेजों समान समान बर' हारियाबो जोंहाबो हौवा माहारिजों समान समान दावगानांगौनि थाखाय आइजो माहारिखौ जोङो सांग्रां खालामनो जोङो नैबे मुलुगनां आइजो सानाव जोङो दिनै नैबेफोर हाबाफारिखौ जोङो लादों। दा बे हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि महरै जोङो लिंनानै लाबोदों बगादर ब्रह्म किसान कलेज जालानि जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर लक्ष्मी बसुमतारी बिथांखौ जोङो लाबोदों। आरो बेयावनो जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो लिंनानै लाबोदों जोंहा माने APC पास खालामनाय तुतुरानि मुसाहारि बिथांखौबो जोङो आलासि महरै जोङो लानानै फैदों। आरो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंनि साफ्रोमबो बर' आइजोफोरखौ जोङो दिनै फोजाखांनो जोङो नागिरदों आरो बिथांमोनखौ जोङो सांग्रां खालामनो नागिरदों। बिथांमोनखौ जोङो राफोद खालामनानै जोंनि समाजखौ जोङो जौगाहोनो, बर' हारिखौ जोङो गेरेमसा हारि दानो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिनि जि माने मोनसे माइल खुन्थिया बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय बा दानाय, बेखौ जोङो मोनफुंनो थाखाय आइजोफोरखौबो हौवा माहारिजों समान समान लांनो थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर बिमा गौथुम आरो तामुलपुर दख'रा दुलाराय फरायसा आफादा जों जथायै दिनै नैबे हाबाफारिखौ जोङो लादों।